Apa? Warna lai. Oh, warna lai. Ang dah kasih kan ban kau nak apa? Hai Yun. Hai. Nah warna ni. Hai. Hello खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थालायबाय ओमफ्राय नायलांदोलाय नोंथांमोना भिडिअखौ आंनिखौ जानला मोनलाखौनो Babu, karya karbena karake. Kamu karta. Enggak nggak, alu. Saya tuh, saya enggak. Kamu sih nama. Kau di mana tuh? Malay babu na mela metai sopaiबाय नै लेथेर-फेथेर साहा लोंदोंमोन जोङो खाथिनि जोंहानि उनथिंजायनिखौ आङो लेंहरदोंमोन जुमब्रा दङमोन नालाय दाख्लै रबिबारावनो लाबोनाय नायाखै जानो सोलाबा ओमफ्राय आङो मैयाहाय आङो जुमब्रा जानो नामा होनदोंमोन आरोना ओमफ्राय बियो गाबोन जाहैनोसै नामा होननानै ओमफ्राय दिनै फैबाय जुमब्राखौ नायबाय जुमब्रायानो गैला गाज्रि जाबाय जा मिनिथावनो ओमफ्राय जायासै ओमफ्राय थायै थानानै दा साहा लोंनानै ओमफ्राय बिसोर थांबाय आरोना दा ओमफ्राय आं बेखौ सुस्रांनोसै ओमफ्राय र' आं मोनसे बुस्थु नोंथांमोनजों शेयार खालामनि मोननैबो सिदा बाबानिथिं नाय मेगन जोंदोंलै है दल' था होनदो सिख्लाव थाङा नोङो सिख्लाव थाङा सिख्लाव थाङा दे जागोन दे जेरैबाबो गथ'फोरालाय सियायलायोसो ओरैनो हर ini saya जादों nih. Hei, bawa kenai. Kameraयाव नाय nih. खुगाखौ मानो खय खालामदों खुगाखौ दलर ला आरो nih, tata ada mana? दलर ला खुगाखौ मोजाङै ला मोजाङै ला खुगाखौ आङो बिदि लानो थिनाखैना मोजाङै लासो होनदों खुगाखौ मानो ओरै खालामदों खुगाखौ बिदि लाना sekolah warni deh. Nilai. Dia bawa kena nih. Dulu tak, bawa kena deh. Dulu tali sana. Nah, sekolah warni deh na. Mastera bukan coklat henai nunga apa? Coklat hera mastera. Bad boys kan nunga apa nengkau? Sas. खुगाखौ मोरैबा लादों खय खथे गोजा देलाय खनसेबाव देलाय बाबु खनसेबाव देलाय खनसेबाव खेबनाय भिडिअ खालामलाय भिडिअनिफ्राय माबानो हागोन सिदा जा सोनार नाङा सिदा जा एडमिसन स्कुलाव थांनांसिगोन बाबा आरामनो ना गारि गाखोनो ओरैनो दे है बाबु गाबोन साना खेबनो हागोन दे नै आं नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो नागिरदोंमोन आङो फ्लिपकार्टआव बिहरनायदों आरोना सल आंनाव गैलामोन नालाय जा गोबाव जाबाय आं बायियानो सुइटारबो बायाखै बिदि सलबो बायाखै गोबावथार जाबाय ओमफ्राय नांगौमोन नालाय ओमफ्राय बाहेरावबो थांनाय जाया बायनो होननानैबो ओंखायनो आङो फ्लिपकार्टआव नायनानै ओमफ्राय आङो 569निखौ बिहरनो नागिरदोंमोन ओमफ्राय सासेया होनबाय नाङा खमनिखौनो बिहरनायथ' होननानै आंखौ थगायनानै खमनिखौनो बिहरनो होदों माने 289नि आरो बियो ओमफ्राय आङो 569निखौ जि फसायदोंमोन ओमफ्राय आं बेखौ र' उनाव बिहरखोमाफिनगोन आङो ओमफ्राय बेखौ दा जेरैबायदि नुदोंमोन बिदिनो फैदों फैनायालाय ओमफ्राय बारा गाज्रिद्रायबो नङा मोजाङानो ओरैनो लासाबनाय आरोना बारा रोजाखौबो नांखाया आंनो ओरैनो दख'ना गानबाथ' बारा गोजांखाया नालाय आरो जोंथ' दा बिदि गावलुम बुरि बायदि जोमनो नाङाना ओरैनो सुइटार साफोराव बा माबायाव सुइटारखौबोथ' नाङा आं दख'ना गाननायाव सुइटार गाननो बिराद बायो माने मोजां समाया मोनो आं सुइटारखौनो माबायदिखौ गाननो मोनो आङो दख'ना गाननायाव ओंखायनो आङो
आं हाइनेकबो बिहरदों मोनफैथ'वाखै हाइनेक ओमफ्राय आरो मोनसे ब्लाउसथ' नङा टपसो आरोना टप आखाइ गोलाव ओरै माबा गोनां कलार गोनां बेबो हाइनेकानो आं बेखौ बिहरदों दख'नाजों खनसेनो गाननानै ओमफ्राय बेफोरबायदि एसे उल जि फिसा बेफोरबायदि गोबा सल लाबानो जाबाय आरोना ओंखायनो आं सुइटार टुइटार बायाखै बे बहुद गोबाव जाबाय आं हाबानि उननिफ्रायनो सुइटार बायखायाखै आं बाया होनना बायखायाखै आरोना मोदाननायावसो रायलायफ्लांबाय थादों आं खोरखिजों मोदान फैदो ओमफ्राय बेनो जासाबथ'बाय आंना खम दामिबाबो ओमफ्राय 569नियाबो मालायफोरनि बायदिबा खम खोमा ओमफ्राय आंनि थाखाय बेनो बारा आरोना 569निया सासेया नाङा दामनिखौ बिहरथ'ना बेबा माबायदि होननानै बे खमनिखौ बिहरनाय होदो आरोना बेबो मोजाङानो नै जिं जिङाव माबा दंलायलायो नै ओमफ्राय प्रिन्ट खालामनाय आरोना नै गल्डेन कालारनि ओमफ्राय जोंनाय दंदेरो सुनोसै आङो दुगैखासिगोन नालाय जोमनायनानै देखायबाय आं सुनोसै ओरै आराम लालायलायनानै आङो मैया माने खालामनाय जायासै आरोना सोलाबनाय जायासै आरो मोनाबोमोन नालाय माने आं भिडिअ खालामफुबाय थानायावनो आङो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होनलायनायनि उनावहाय ओमफ्राय बाबुआ एसे डिस्टार्ब खालामना होदोंमोन नालाय ओमफ्राय भिडिअआ देरसिन नङा होननानै आङो बाबुखौ माबाग्रोनानै ओमफ्राय नै दासो खालामबाय आरोना मोनायावबोथ' बारा मोजां जाखाया आंना भिडिअआ मबाइला ओंखायनो आं सानबाय दिनै गाबोन माबासिगोन होननानै ओमफ्राय मैयानिजों दिनैजों जालायबाय आंना लागायनाय भिडिअआ ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै नोंथांमोनहा जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय जोबना दंगासिनो आं नै